उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनसे गोग्गोम दखरा पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोना जयेन्टलि बोसोरारि जथुम्मा खुंदों साननैनि हाबाफारि लानानै दिनै गेवलां मेलमोन बेवहाय फैनानै मोजां मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बोसोरसेनि उनाव जोङो बेबायदि गेवलां मेल खुङो आरो गेवलां मेलनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनि 15 फेब्रुवारि जोनोम मोननायनिफ्राय आथिखालसिम 2022 मायथाइयाव 55 बोसोर जाबाय आरो बे जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो जेब्लानो बर' हारियाव माबा मोनसे संकट माबा मोनसे जेंना नुजायो आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मावथांखि लायो आरो फैबाय थानाय समफ्रावबो दुलाराय बर' फरायसा आफादा जे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बे गोजोन थासारिखौ जोङो मोनसे खाबु लानानैनो सोलोंथाइनि बिथिङाव आरोबाव जों बांसिन खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव जोङो मोनसे मावथांखि लादों आरो बे मावथांखियानो जाहैबाय जों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जोङो गोलाव 2 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा बे मावथांखिखौ लानानै जोङो बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ जोङो बांनो थाखाय जों खामानि मावगोन जों बयबो मिथिगौ दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा साननाय बायदिब्ला जोंनियाव मोनसे डेटा थानाय बायदिब्ला बर' हारियाव सोलोंथाइनि हारा दाबो 45% नाथाय जों आसामनिखौ नुदों आसामनि लेटेस्टआ जाहैबाय 89.5 that means 90 बिथांमोना 19ब्ला जोंनिया 45 माने 45 माने जों खमायनानै दङ आरो जोंखौ बुंदों बर'फोरानो आसामनि थागिबि बर' हारि होननानै जुदि जों थागिबि बर' हारिब्ला जों मानो उनफिननानै दङ आरो उनफिननायनि जाहोनफ्रा मा बे जाहोनफोरखौ जों सावरायनो थाखायनो जोङो फोरोंगिरि फरायसा दिथागिरि आरो जोंनि जायफोर दैदेनगिरि दङ बिथांमोनखौ जों लोगो हमगोन आरो बिथांमोनखौ लोगो हमनानै बर' हारिनि सोलोंथाइखौ जोङो दावगालांनो थाखाय जोङो ज' सावरायलायनानै जोङो मोनसे जेंना सुस्रांनो थाखाय लामा दिहुननो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंनाय बिथिङाव जों खामानि मावनो थांखि लानाय जादों जों नुदों दायो बिटिआर सरकारजों आसाम सरकारजों मेला बिथांखिखौ लागासिनो दङ नाथाय जोंनि बर'फ्रा दासिमबो बिनि बागै सांग्रां नङा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा सरकारआ जोबोद दुखुनि बाथ्रा जोंखौ बुङो गिदिर गिदिर जायफोर लिरगिरि दङ नाथाय जोंनि मानसि लिराखै हारसायानो होन गुबुन बेंगलियानो होन बिथांमोना लिरदों बर' सकले हल अखमर भुमिपुत्र होननानै बेसेबा बोसोर आगोलनिफ्रायनो जोङो हाग्रा बंग्रा सिफायनानै रायजो जाफैनाय नाथाय जों दिनै भुमिपुत्रबा बे हाया जोंनि आखायाव दङना न' गैया जों नायदों बांसिन जोंनि बर'फोरनावनो दाबो हानि पाट्टा गैया दा बे हाखौ मोनहोनो थाखाय 2002 मायथाइयाव भारत सरकारा मोनसे आयेन लादों जे शिड्युल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 बेनि गेजेरजों जायफोरा इन्डिजिनियास पिपल जायफोरा बे हानि फिसा बिथांमोना हाग्रा बंग्रायावबो रायजो जानायनि मोनसे अधिकार दङ आरो बे आयेनखौ मावफुंनो थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो भारत सरकारजों खावलायदों आरो बे लेखायैनो दिनै बिटिआर सरकाराबो बर'फोरनि हाया बर'फोरनि आखायावनो थानांगौ होननानै दिनै बिथांमोना 12 डिसेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बरसिम हानि मेला खालामदों आरो आसाम सरकाराबो बसुन्धरा 1 बसुन्धरा 2 आयेननि गेजेरजों बिथांमोना जायफोरा 60 हा दङ जायफोरा 100नि हा दङ बेखौ गावनि नामाव खालामनांगौ होननानै बिथांमोना एप्स माबादों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा 29 नभेम्बरनिफ्राय जोङो बाइक रेलि लादों आरो बे बाइक रेलिया जों 2 मास अल आसामाव जों खालामदों ओंखायनो जोङो जोंनि हा हुआ बर'फोरनि आखायाव थानांगौ होननानै जों रायजोजों खावलायदों आरो आसाम सरकारखौ जों धन्यबाद होदों बिटिआर सरकारखौ जों धन्यबाद होदों आरो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों जि लेन्ड मेला जादों नोंथांमोना थां नोंथांनाव 60 हा दङब्ला 100नि हा दङब्ला बेखौ नोंथाङा नोंथांनि नामाव खालाम आरो नोंथांनि बिफानि मुङाव जुदि हाया दङब्ला नोंथाङा बे हाखौ नोंथांनि मुङाव खालामनानै ला जों बेखौनो दिनैनि मिडियानि गेजेरजों खावलायहरदों गुबुन मोनसे आयदायाव जिहेतु माने बिटिआर ओनसोलाव बर' मैखोम दङ आरो बेवहाय गिबियावनो जोंनि रावा भारतनि 22टा लेंगुवेजनि गेजेराव जोंहा मोनसे 8 शेड्युलाव हाबबाय गिबियावनो बिटिआराव बर' रावा फार्स्ट प्रिफारेन्स मोननांगोन बाहायजानांगोन सरकारा अबे रावखौ बाहाया बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिया जाहैबाय बिटिआरनि मोनफ्रोमबो मावख'फ्राव अफिसियेल मावख'फ्राव मोनफ्रोमबो दखान बाजारनि
साइनबर्डफोराव गिबियावनो जोंनि बर' रावा लिरनाय थानांगोन जों बेखौ खावलायो बेवहाय सरकारा सोरनिबा रावखौ लिरा सोरबा गुबुन संगठनफोरा गावखौ लिरनायाव बाजायो बेवहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा बुंनांगौ जेबो गैया अब्लाबो बबेबा मोनसे माने बेयो जिहेथु राव असमिया रावखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे राहा लादों होनना बिथांमोना बुंदों जों मिन्थिनायावथ' असमिया रावा मालाबो बेवहाय बुथारनायनि बिटिआर सरकारानो होन बा बिटिआर ओनसोलनि जिखिनि दल संगठनानो होन बा दुलाराय बर' फरायसा आफादानो जों मब्लाबो गुबुन रावखौ जों फोथायनायनि थाखाय खामानि मावाखै आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंलांदों जाय रावखौ जों रायलायो बेयो जाबाय जोंनि बिमानि राव बर' राव बे बेसेबां गोदै आरो बेखौ लानानै जों गोग्गायो नाथाय बे रावा गुबुन रावखौ मालाबो हेव खालामा गुबुन रावखौ फोजोबस्रांनायनि माब्लाबा खामानि मावा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो रोखा बुंलांदों आरो बिथांनि जे सान्थौ सानस्रि जों इयुन जेनेरेसना जों बेखौनो लांबाय थागोन ओंखायनो गुबुन रावफोराबो बेवहाय एखे मर्यादा जेरै बर'आ मोनदों गुबुन रावफोराव बिदि एखे मर्यादा मोनगोन बेवहाय खुनु बिटिआर सरकारानो होन गुबुन दल संगठनानो होन खुनु दिनै गुबुन हारिनि रावखौ फोजोबनायनि खुनु दिनै बेवहाय बिदि षड़यन्त्र खालामाखै आरोखि